दिनै बिटिसि खुंथायनि जितु हाग्रामा महिलारि बिथाङा समायखिरा लाबाय एसे सिगाङाव आरो बे समाव आङो जितु बे पेन्डेलाव बड'फा नोगोर जितु समायखिरा लानाय हाबाफारि बे हाबाफारियाव दङ आरो आब'नि सासे दङ जितु आब'निफ्राय जोङो मोनथिनो नाजागोन जिहेतु आब' दिनै हाग्रामा महिलारिया बिटिसिनि पुनर खेबसे सिफ जाफिनबाय मा बुङो? आङो गिबियावनो बयखौबो खुलुमगोब्राय रायजो राजा दिनैनि दिनाव बयबो नुजाफैदों अखा हाबाबो आं खुलुमगोबाय। दिनैनि दिना जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथावना बाथ्रा मानो होनबा हाग्रामा महिलारि बिथाङा खेबबा देरहाबाय बेयो खेबसेयाव समायखिरा लायाखै सरकार दानो हायाखै 2020आव नाथाय दिनै बिथाङा आरोबाव दिनै एबसुलेट मेजरिटि लानानै बिथाङा दिनै सरकार दानो समायखिरा लाबाय जोबोर बरायथावना बिटिसिबासि रायजोनि गासिबो जाथि हारि माहारिनि थाखायनो बियो मोनसे गोग्गाथावना आरो बरायथावना। जिहेतु नोंथांमोना गोलाव सम बा 5 बोसोर जिहेतु बिपिएफ सरकाराव गैयामोन नाथाय नैबे समाव रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारनो 28टा मेन्डेट होनानै सरकार दाबाय बा गठन लाबाय दिनै बे समाव नोंथांमोना जितु बिजेपिआ बुंबाय थादों बिजेपिनिफ्रायबो मोननै मोनथाम इएम नांगौ बा बिथांमोनाबो बिपिएफ थाबाय बे समाव नोंथाङा बिजेपि मुखौ थाफानायखौ लुगैजायो नामा? बे बाथ्राया जोङो दाबो अफिसियेल जेबो मिथिया बिजेपिआ जे मोनथाम मोनब्रै फान्ड बिदों बे अफिसियेल नङा ससियेल मिडियाआव ओंखारनायखौ जों नुदों नाथाय दिनैसिमबो बिजेपिनिफ्राय बिदि प्रप'जाल फैयाखै। आं टिएमबिनि सासे सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा दिनैनि दिनाव दोलोजों सावरायनानै जिखुनु खामानिखौ लादों डिसिसन लादों जोङो टिएमबि बडिया गोख्रोङै सावरायलायनानै हाग्रामा महिलारि बिथांनो मोनसे पावार मोनसे क्षमता होदों जे जोङो माने जोंनि बे बिटिसि ओनसोलखौ जौगाखांहोनांगौ खाथिराव इस्ताहारनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंनाय सार्थआव आरो थांनाय सरकारा थांनाय इउपिपिएल सरकारा डिपार्टमेन्टफोरखौ हरफिनजोब्बाय 16टा डिपार्टमेन्टआ लाबोफिननांगौनि सार्थआव आरो 6 शिडिउल बे बिटिसि काउन्सिलखौ दाफुंफिननांगौनि सार्थआव जोङो जुदि इउपिपिएलखौ बाद होयोबा एनडिए सरकारजों थागोन होननानै बुंदों नाथाय बिजेपिआ जे जोंनियाव एफा बुरजा बिफान बिगोन आं बेखौ मिथियाखै खारन जों अफिसियेल नङा आरो जोङो एनडिएखौ सापर्ट खालामगोन जों बिथांमोनजों जाया आरो बेबायदि हिसाबै जों खुंलांगोन। माबायदि हाबा मावजानो लुगैदों नोंथांमोना हाग्रामा महिलाखौ बर' हारिनि लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि जितु बिटिसिआव रायजो जानाय सुबुंफोरनि थाखाय दिनै बोसोरबा जेरैबायदि रायजो राजा खस्थ' मोनदों थांनाय सरकारनि थगायनाय नासयनाय बेवहाय दिनै समग्र रायजो राजानो हाग्रामाखौ आशीर्बाद होदों सहाय खालामदों बेवहाय बिभिन्न एंगेलनिफ्राय जिहेतु मिडियाफ्राबो बेवहाय जोबोद बिफान दङ आरो जायफोर हारिमुआरि खन्नाय मोसानायनि गेजेरजोंबो बिथांमोनहा दिनै मोनसे जागरनखौ लाबोनो हादों आरो जायफोर फिसा फिसौ बेबसाय खालामग्रा बिनिफ्राय गिदिर बेबसाय खालामग्रा बिथांमोनाबो जोबोद खैफोदाव दंमोन बिथांमोनाबो थोंजोङै जोंखौ भट होदों आरो जायफोर साइलेन्ट भटार इन्टेलेक्चुयेल जायखौ जों होनदों जोंनि हारिनि मुरब्बि बिथांमोनहा जोबोरैनो बे बेलायाव मदद खालामदों बेनिखायनो गासिबो बिथिंखौ नायनानै बिटिसिआव थानाय गासिबो हारि माहारिया जेरैबायदि लुबैदों बिथांमोननि लुबैनाय बायदि जोङो इस्ताहाराव होखाबाय बे हिसाबैनो जों बे खामानिखौ मावलांगोन आरो हाग्रामा महिलारि बिथाङा जाहाथे गाव होनाय बोसोनफोरखौ मोनफ्रोमबो बोसोनखौ मोनबा गिरिफोरनि बादैबो मोनफ्रोमबो बोसोनखौ गासिबो हारि माहारि धोरोमारिनि मानसिखौ लानानै खामानिखौ मावफुंलाङो जौगाखांनायखौ मावफुंलाङो खौसेथिखौ लाखियो आरो सान्थिखौ प्रतिष्ठा खालामलाङो आं बेखौनो लुबैदों। निश्चय आब' बिथाङा जोंनो दिनैनि जितु समायखिरा लानाय हाबाफारि बे हाबाफारिनि सायाव बिथाङा रोखायै फोरमायबाय जितु हाग्रामा महिलारिया थांनाय 5 बोसोराव जितु सरकाराव गैयामोन नैबे 5 बोसोराव बिटिसि इलेक्सनाव बिथाङा देरहानानै जितु बिटिसिआव दखल खालामना सरकार खुंबाय आरो दिनै हाग्रामा महिलारिया बिटिसिनि चिफ महरै समायखिरा लाबाय आरो रेहन दैमारि बिथाङा बिटिसिनि डेपुटि चिफ महरै समायखिरा लाबाय बे समाव बड'लेण्ड टाइम्स थेंक इउ।